কিছুমান দফা বাকী আছে আৰু সেইটো প্ৰচেছত আছে। आलफानि जाय सीएमसी परेश बरुवा बिथाङाबो मैया टिभिआव साबायखर बावदों। दिनै बर' हारिखौ सारा इन्डियानि मानसिफ्रानो दिनै बाख्नायदों, सारा आसामनि मानसिफ्रानो दिनै बर' हारिखौ बाख्नायदों आरो बे बाख्नायजानायनि गुदियाव दङ नोंथांमोन बर' आइ आफा रायजो राजाया। दिनै नोंथांमोना जोंनो आर'नाइ गानहोदों, नाथाय बे आर'नाइखौ जोङो नोंथांमोननोसो गानहोनांगौ। नोंसोरबो गोरा जानांगौ था आं मावगोन, आं बिसास दं, आं हागोन बायदि मोना। साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों। बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबखौनो खुलिहोदों। खौसेयाव थांनानै थानांगौ। बुंनायनिबो सावदों, मावनायनिबो सावदों आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था। रन्जनबाबो गगोन, सोरबाबाबो गगोन। जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन। बोसोराव बर'फ्रा खेबथाम सुक्ति खालामबाय, खेबथाम गोरोबथा। दा बेखौ नुनानै हारसाफोरनि गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोमोनांदों बे बर'फ्रा माबायदि जाथि। बिथांमोना खेबसे सुक्ति खालामनानै बेखौनो हमथाबनानै थाबाय। जोंनिया जाया नालाय बाद होबाय, नङा होमबा? जोंनि आखलानो बेबायदिखा जोंनि हारिनिया। नों जाहोआबा आं जाया नामा, नों जाहोआबा आंबो जागोन। जोंखौ रावबो हमथानो हाया। दिनै बिथांमोना जोंनो स्कुल होआ होनदों, आन्दलन खालामदों आरो जाबावबाय। कलेज होआ होनदों, आन्दलन खालामदों आरो जाबावबाय। फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय। जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला। बड'लेण्डनि सिङावल' नङा, बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125 एमेन्डमेन्ट जागोन, 125 संबिजितनि सोलाय सोल' जागोन, अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय। आरो बे एमेन्डमेन्टआ जानायखायसो बेयाव सोबाय। एमेन्डमेन्टआ सोआबाबो जोङो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट जोंनियाव फान्डिंनि खोथाखौ केन्द्र सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होखाबाय। दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला। जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन। दा बेयो मानो गोजौ जाया जानो? दिनै DCSP नि खोथा बिथांमोना जे बबे मोजां बेखौ मख'नो नागिराखै। माने मख'बा गावसोरानो लाजियो। लाजिनांगौ जेबो गैया, जों लाजि फोनांनो नागिराखै। जों नोंथांखौबो बिबार माला सोदों, बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ सोदों, मोजां खामानि मावनायखौ बयबो बाख्नायो। नाथाय 17 बोसोराव जे आइ आफा गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखिसै, बेखौसो दुखु मोनदों, नङा होमबा? मावनाय मोनबा दिनैनो बरायगौमोन जोङो, मानो बराया जानो? गावनिनो बर' फिसा, बर' जोहोलाव, सोर बिमाया बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया जानो? नाथाय बे आर'नाइखौ जोङो नोंथांमोननोसो गानहोनांगौ। मानोना मोनसे सोमावसारनाय, मोनसे जांख्रिथायनि जि जिउ, बियो सोरबा दैदेनगिरि नङा, बियो रायजो राजासो। रायजो राजायासो सोमावसारनायनि जिउ। दिनै लामायाव फैबाय थानाय समाव मबाइल खुलिनानै नायनायाव सासे राजबंशी सेंग्राया मैया WhatsAppआव आपल'ड खालामनाय मोनसे निउज आंनो सोरबा हरदों। बिथाङा बिखा गावनाय बायदियै मबाइलाव गावसिनि रावजों बुंदों, बर' हारिखौ आङो सेलुट खालामो होननानै। आरो गावनि हारिखौ बियो बुंदों जे आंनि हारिखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनबाय होननानै। बिथाङा बुंदों बिथांमोना जोंनि सुक्तिया दा जाथों होननानै, एकता दा जाथों होननानै बन्द होदोंमोन। नाथाय बे बन्द होनायाव बिथांमोननि मानसिफ्रा रावबो बाहागो लायाखैनो। बिथाङा आरो बुंबावदों बे सुक्तिया जोंनि हारिनि थाखाय, बिथांमोननि हारिनि थाखाय गोबां खहा लाबोगोन, गोबां बायदिसिना जेंना लाबोगोन। बेबायदि बुंसेयावबो बिथांमोननि मानसिफ्रा रावबो हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै बिथाङा दुखु खालामदों। दामान गोनां रायजोफोर, दिनै बर' हारिखौ बिथांल' नङा, आलफानि जाय सीएमसी परेश बरुवा बिथाङाबो मैया टिभिआव साबायखर बावदों। दिनै बर' हारिखौ सारा इन्डियानि मानसिफ्रानो दिनै बाख्नायदों, सारा आसामनि मानसिफ्रानो दिनै बर' हारिखौ बाख्नायदों। आरो बे बाख्नायजानायनि गुदियाव दङ नोंथांमोन बर' आइ आफा रायजो राजाया। दा बेनिखायनो रायजोफोर, आं नोंथांमोनखौ दिनै गिबियावनो मोनसे बाथ्रा खावलायग्रोनानै दोननो सानदों। मानसिसो, बयनिबो गोसोआ सोलाय सोल' जायो।
जोंनिया बयनिबोख्रुइबो गिनांगौआ जाबाय जोंनि गोसोआ सोलाय सोल' जानो नाङा बड'फाया बिनिखायनो बुंलांदों आं थैनोसैयाव आंहा मोनसेल' दुखु थागोन आरो बिथांनि दुखुआ मा गाव थैनायजों गावनि सानस्रियाबो थैफालाङोब्ला बेवहायसो बिथाङा सुखुहायै दुखु थागोन होनदों बिथांनि सानस्रिया मा बुहुमनि बर'फ्रा गेरेमसा हारि जानांगोन बुहुमाव बर' हारिया हायाव दैयाव अख्राङाव हाजोआव जेराव था साफ्रोमबो बर' फिसाया गेरेमसा जानांगोन जौगासार जानांगोन जोंनि राव थुनलाइ हारिमुवा अरायसम मुलुगाव थांनानै थानांगोन बे खोथाखौ बिथाङा बुंलांदों दिनै मोनायाव सागान होनायनि उनाव सोरबा उन्दै उन्दै गथ'फ्रा WhatsApp-आव लिरदों बड'फाया बेबायदि सुक्तिखौ लुबैयाखैमोन बड'फाया बैबायदि सुक्तिखौ लुबैयाखैमोन दिनै बड'फानि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखायनो BSc सुक्ति जादों बेखौ मोगथां महर होनो थाखायनो BTC सुक्ति जादों आरो बेखौ मोगथां महर होनानै दिनै BTR-नि सुक्ति जादों बे मोगथां महर होनायनि लामायाव কিছুমান দফা বাকী আছে আৰু সেইটো প্ৰচেছত আছে গতিকে প্ৰচেছত যদি দীঘলীয়া কৰি দিয়ে সেইটো পোৱা নোপোৱা একে হয় সেইকাৰণে এটা সময়ত এইটো সমাপ্ত কৰিব লাগে যে অকল বড়ো চুক্তি নহয় বিভিন্ন সময়ত চুক্তি কৰা হয় এই চুক্তিবিলাক যথা সময়ত বা দিয়াত এটা টাইম থাকে এই সময়ত সমাধান নকৰে বা চুক্তিটো ৰূপায়ণ নকৰে যাৰ কাৰণে সমস্যা হৈ জীয়াই থাকে গতিকে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰিব লাগে সেইটো মই অনুৰোধ কৰিছোঁ কিছুমান দফা বাকী আছে আৰু সেইটো প্ৰচেছত আছে গতিকে প্ৰচেছত যদি দীঘলীয়া কৰি দিয়ে সেইটো পোৱা নোপোৱা একে হয় সেইকাৰণে এটা সময়ত এইটো সমাপ্ত কৰিব লাগে যে অকল বড়ো চুক্তি নহয় বিভিন্ন সময়ত চুক্তি কৰা হয় এই চুক্তিবিলাক যথা সময়ত বা দিয়াত এটা টাইম থাকে এই সময়ত সমাধান নকৰে বা চুক্তিটো ৰূপায়ণ নকৰে যাৰ কাৰণে সমস্যা হৈ জীয়াই থাকে গতিকে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰিব লাগে সেইটো মই অনুৰোধ কৰিছোঁ কিছুমান দফা বাকী আছে আৰু সেইটো প্ৰচেছত আছে গতিকে প্ৰচেছত যদি দীঘলীয়া কৰি দিয়ে সেইটো পোৱা নোপোৱা একে হয় সেইকাৰণে এটা সময়ত এইটো সমাপ্ত কৰিব লাগে যে অকল বড়ো চুক্তি নহয় বিভিন্ন সময়ত চুক্তি কৰা হয় এই চুক্তিবিলাক যথা সময়ত বা দিয়াত এটা টাইম থাকে এই সময়ত সমাধান নকৰে বা চুক্তিটো ৰূপায়ণ নকৰে যাৰ কাৰণে সমস্যা হৈ জীয়াই থাকে গতিকে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰিব লাগে সেইটো মই অনুৰোধ কৰিছোঁ থল'থল' मख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा बुवा जादों फाग्ला सुक्तिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायो ना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसआथ' नोंखौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसआ 5 बोसोरसो उनावसो जोबहैगोन बिसिनाव बिदि जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो बिदि जागोन बेफोरखौ गोरा जानांगौ था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोना दे आफादनि बै समनि आफादगिरिमोन आरो दानि बारग' BTC-निनो चिफ बिथां प्रमद बर'आबो सिगनेटरि दंमोन खिन्थु बिथाङा थानो हायाखैब्लाबो जोंनो माखासे मेसेज हरबाय बेखौ फरायनानैबो होबाय बयबो खोनाबाय आरोबाव सिगनेटरिस हिसाबै आरोबाव नुजाफैबावदों रन्जन दैमारि बिथांनि दैदेनगिरिफोर बिथां मोनाबिलि बिथाङा हारिमु बिथाङाबो नुजाफैदों बिथांखौबो जों बरायदों आरोबाव सिगनेटरिस हिसाबै जोंहा सावरायग्रा बिथां दंमोन बिथांनि जानानैबो मोनाबिलि बिथाङा नुजाफैदों बिथांखौबो जों बरायबाय आरोबाव BKWC-नि सिगनेटरिस हिसाबै बिथाङा गावनो दंफैयो मिनिसर बिथांखौबो जों बरायो दा आरोबाव दिनैनि बे गोथार सान 10थि गोथार सान एग्रिमेन्टनि बे सान फालिनायाव बाहागो लाफैनाय गासै बर'नि दैदेनगिरि गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन आरो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि दिनैनि दानि सरकारनि डेपुटि चिफ बिथां रिहन दैमारि आरोबाव जोंना दिनैनि बे 10थि गोथार सान फालिनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होलांनाय डेपुटि स्पिकार बिथां बिजिरग्रा बिथाङाबो दंफैयो आरोबाव जोंनि गोबां EMफोर दंफैयो MCLAफोर दंफैयो आङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जानानै नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोबाय दाथ' मोजां सावरायनाया मोजाङानो जादों बिथाङाबो जोंना जायनाखि एपइन्टेड स्पिकार
आदा नार्जारियाबो खोब मोजां खोथाखौनो बुंदों मोजां खोथाखौनो बुंदों जोंबो सानो बेखौनो बिटिसि एरियाखौ बा बिटिसिआ जिखिनि पावार लानानै दा सालायगासिनो दं आरोबाव माखासे माने मावनांगौ बहुद दंबावो जोंनो जिखिनि पावार ट्रेन्सफार खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा जिखिनि पावारखौ लानानै दा सालायगासिनो दङ बिहा लिमिटेसन दङ आदामोनाबो बुजिगौ नंगौ खिन्थु बेजोंबो हायो जौगाहोनो आरो जोङो नाजाबाय थादों जौगाहोलांनो जोङो जौगाहोलांनो नाजादों एडुकेसनानो होन एग्रिकालचारानो होन बा जेखिजाया बिथिङाव जोंनाव मोनसे आदाया खोब मोजां साजेसन होदों बेखौ जोंबो सानो आरो सानबोबाय थादों सिगांनिफ्रायनो खिन्थु जोङो जाफुंसार होनो हायाखै बेनो जाहैबाय इनभेस्टरनि खोथा जोङो बेखौ बिटिसिनि जौगासारनाय बा बिटिसि ओनसोलनि जेसेबां बेखार समस्या दङ बा माबाफोर दङ बेखौ माबा मोनसे इन्डास्ट्रि बा माबा मोनसे इनभेस्टरफोर बेबायदि लाबोनानै जोङो जोंनि बिटिसिआबो जौगाखांबाय लोगोसे बेखार जिथु समस्या बेबो मिनिमामबाबो समाधान जायो बेफोरखौ सानबाय बायनानै जोङो बिटिसि एरियानि नेशनेल हाइवे एरिया ओरै 1 किल'मिटार ओरै 1 किल'मिटार इन्डास्ट्रियेल जन हिसाबै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला बै सिगांनि खुंथायावनो जोङो डिसिसन लानानै जों फोसावदोंमोन खिन्थु रावबो इनभेस्टर फैया बा इन्डास्ट्रि बसायनो फैया आरो बेखौ जों बुजिदों इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा आंनि बुजिनायाव ओरैनो फैया जेनेबा दा नलबारि बा रङियासिम जानो इनभेस्ट खालामग्रा नोंनि जायगायाव नंगौ बै खारेन्ट होननाय जिनिसखौ एसे साबसिडि नागिरो जाहैबाय बिसोर जेनेबा आं एथ' गिदिर इन्डास्ट्रि खालामगोन आंना कारेन्टआ मासाव 100 थाखा थागोन आंनो एटलिस्ट 20% खमायनानै होयो आं 80 थाखा होगोन बेबादि जायखिजाया आदामोना साबसिन बुजियो बेखौ आं माबाखौ बुंबाय आदामोना साबसिन बुजियो बेखौ बे खेथ्रआव एसे जोंहा माबा दं आरोखि उइकनेसा दङ बेनि थाखायनो जोंनाव मोजां इन्डास्ट्रि बा गभर्नमेन्ट अफ आसामा खालामनो हायो बेथ' आसामानो बिटिसिआव बाहेरा जोंनाव गिदिर गिदिर इन्डास्ट्रिसफोर दिनै जेनेबा एडभान्टेज आसामाव बहुद दङ इन्भेस्टरफोर माने गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै बिटिसि एरियायावबो माखासे इन्भेस्टरफोरखौ थिनहरनो हायो जे ओरै डिस्ट्रिक्टआव ओरै खालामो नोंसोर बेखौ अबयस्से आं रायज्लायदों प्रथम सावरायनायाव आं बे एडभान्टेज आसामनि खोथाखौ सिएम सारजों आं रायज्लायदों जे जोंनिथिंबो हरो एसे माखासे दा गथाय आफार आसाम मिडल आसामाव हाजार कौटि इन्भेस्टरफोर बिराद नोङो बुंनानै फोजोबनो हाया दा जोंनि एरियायावबो जाहाथे बेखौ थिनहरो होननानै बुंदों जागोन होनना बुंदों दा खेबसेल' बुंनानैथ' जाया जों माखासे बे एडभान्टेज आसामनि मा इन्भेस्टरफोर सोर कम्पानिया बाहागो लायामोन एग्रिकालचार टुरिजम बा बेबादिनो आरोखि बहुद इन्भेस्टरफोर फैदोंमोन बेनि मोनफा मोनफा बबेखौबा जोङो लानो हायो जोंनि पार्टआवबो आरोखि बिटिसि पार्टआवबो हरथों बेखौ आं खावलायदों खिन्थु हरगोन बादि मोना बे आफ्टाराव नों आंनि सायाव डिपेन्ड खालामगोन जेबो नङा आंहा आसा दङ बे जागोन आङो बिराद माबायाव दं आरोखि बिसासाव दं खालामनो हागोन बादि मोनदां हागोन बेबो बिटिसिआबो आसामाव बाहेरा नङा जिहेतु आसामाव हरगोन आरो जोंनि एप्रचिंफ्रा जोंनि रायज्लायनायफ्रा मोजां जानांगोन एप्रचिंफ्रा मोजां जानांगोन निश्चय हरगोन हरैनि खोथा गैया आरोबाव आदा आं खावलायो जों सानखानानै दङ जोंनि माखासे रिटायार्ड IAS आनो होन SAS आनो होन बा IPS बिटिसिनि ओनसोलनि खालि बर'ल' नङा बर'नि बादैबो बिटिसि ओनसोलनि माखासे IAS आनो होन सोरबा IPS आनो होन सोरबा रिटायार्ड बै मा होनोमोनलाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबाखौ मा होनोमोन IFS बेफोरबादि मानसि बा SS बेबायदि माखासे रिटायार्ड पार्सनफोरखौ लानानै जोङो
बिनि सायाव जों सावरायखागोन जोंहा आंहा बे साननाया दंखायो आरो जों सावरायबाय थादों जों मोनसे बिसोरनो बिटिसिनिफ्राय मोनसे पावार होनानै जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जा बा जेखि जाया सोरबा इन्डास्ट्रियानो जा जिखुनु सेक्टराव गासिबो सेक्टरावनो बिसोरनो एम्पावार होनानै जोंनि बिटिसिनि इन्टारेस्टआव खामानि मा जोङो मावनो हायो बिथांमोनखौ जोङो मोनसे दायित्व होनायनि जोंहा सिन्ताया दंखायो जों खालामो